खानापारायाव जे एक्सिडेन्ट जानानै जे थैबाय सासे बर' हिनजाव आरो सासे बेंगली हौवा देवालीनि रं मृत्यु खाब दिले 20 বছৰীয়া দীপিত দে আৰু 19 বছৰীয়া কুনামিকা নাৰ্জাৰীয়ে কুনামিকা নাৰ্জাৰী ঘৰ কোকৰাঝাৰ গোহাই গাঁৱত গুৰুতৰভাৱে আহত আন এগৰাকী যুৱতী 19 বছৰীয়া নিহাৰিকা বসুমতাৰী नुबाय नोंथांमोना गुवाहाटियाव स्कर्पिय' गारिजों स्कर्पिय' सौदावलायनानै जोंनि सानै बर' सिख्लाफोरनि जिउ खहा आरोना लोगो लोगो सासेया गुवाहाटि जिएमसि हस्पिटालाव दङ होननाय खोनादों ओमफ्राय सासेया जायगायावनो लोगो लोगो जिउ खहा ओमफ्राय बेजों सासे सेंग्रा बे गारि सालायग्राया गारिया गावनिनो खामोन जाहैदों ओमफ्राय गारि सालायग्राया बियो दिपित दे हिसाबावथ' बियो बांगालिसो जानो हागौ ना थ' बे दिपित दे होननायजों ओमफ्राय जोंनि बे बर' सिख्लाजों एकदमबारे जायगायावनो जिउ खहा बेसेबां दुखुनांथाव ना लोगोफोर बेफोरबायदि खोथाखौ खोनायोबा हरनि 3टा ना 4टायाव बिथांमोना बारनिफ्राय ओंखारबोदों जाहैदों बाराव जेनेबा नोंथांमोना साननानै नायदो बाराव मानि थाखाय थाङो मा खालामनो थाखाय थाङो आरो मानि थाखाय एसेबां हरसिम थानो गोनां आरो हराव आरो गुबुन हारि सेंग्राफोरजों मानि थाखाय बेफोरबायदि पार्टी सार्टी बेफोरबायदि जालायनो गोनां बिदि खालामनानै दा गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय आरोना जोंनि मानसिनि जिउआ थैनाय एबा मा होनो जोनोम जानाय बेफोरखौ रावबो हमथानो हाया थेवबो जानो हागौ बे जोंनि बर' सिख्ला दा जिउ गोमानाया बेफोरबायदि थाङामोनबा रुमावनो जुदि आराम थायोमोनबा बेफोरबायदि जिउखौ खोमानानैबो जानो गोनां जानाय नङामोन बेफोरबायदि सानदों आरोना आङो थ' बिथाङा हरनि 3टा 4टायाव बारनिफ्राय ओंखारबोदोंनो आसुरित खोथा ना मासेबां मा होनो बुंनो राव गैया आरोना बेफोरबायदि मानसिफोरखौ मोजां होननांगौ ना गाज्रि होननांगौ ना गाबनांगौ ना मिनिनांगौ ना रायनांगौ ना बुनांगौ बेफोरबायदि जायो बिमा बिफाफोरा एसेबां मोजां फोरोंदों बेखौ गुवाहाटि सहराव दोनहरदों आरो गुवाहाटि सहराव जेसेन बियो जेनेबा माबा मोनसे मावदों होनदों थम गावनि लाइफखौ गावनि सोलेरखौ गावनि जिउखौ मोजां सालायलांनांगौमोन ना बेफोरबायदि बाराव थांनानै सेंग्राफोरजों पार्टी सार्टी जानानै आरो बिथांमोननि ड्रेस गाननायफोरखौथ' नायजाखाया नोंथांमोनाबो आंखौ होनो दे खायफा बिरादानो होनो दख'ना गानना भिडिअ बानायाबो दख'ना गाननानै भिडिअ बानायाबो नायनो लुगैदों थ' आङो नोंथांमोननो मोनसे मा होनो खोथा होनि आंनि इउटुब चेनेला जेब्ला 30K कमप्लिट जागोन होमबाना आङो नोंथांमोननो दख'ना गाननानै केक खानानै सारप्राइज होगोन आं बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ थाबैनो 30K खालामनानै हो जुदि दख'ना गाननायखौ नायनो लुगैदोंबा आं दख'ना गानखायो रुमाव थाबा खिन्थु आं भिडिअ बानायनाय समाव गस्लाखौ गानो आरोना बिदिखौ शुटिंफोरखौ थ' आङो नोंथांमोनजों प्रमिस खालामदों 30K कमप्लिट खालामना हो थाबैनो ओमफ्राय आङो दख'ना स्राय गाननानै नोंथांमोननि सिगाङाव केक गाननानै सारप्राइज होनाय भिडिअ लाबोगोन आं थ' लोगोफोर नैबे भिडिअखौ ससे नायबाव आरोबाव আটাইকেইজনে বাৰত সুৰাপান কৰি অহাৰ সন্দেহ খানাপাৰা দিশৰ পৰা গণেশগুৰি দিশে তীব্ৰ বেগত আহি আছিল এই কোলা ৰঙৰ স্কৰ্পিঅ'খন खोनाबाय नोंथांमोना बिथाङानो होनखादों बारनिफ्राय ओंखारबोदोंमोन 3टा 4टायाव बै स्कर्पिय' गारि गोसोम होननाया बिथांमोना बे स्कर्पिय' गारि गोसोमावनो दंमोन सिगाङावहाय जिरायदोंमोन बे दिपित दे होननायजों आरो बे जोंनि बर' सिख्ला दा गोमानायजों बिसोर सानैजों सिगाङाव जिरायदोंमोन ओमफ्राय उनाव जिरायनाया बासिदों आरोना बियो हस्पिटालाव दङ होननाया बिथाङानो दङ थ' मानि थाखाय बेफोरबायदि एसेबां हराव गुबुन हारि सेंग्राफोरजों पार्टी जालायनानै ओंखारबोनो गोनां ना बेसेबां दुखुनांथावथ' नोंथांमोनखौथ' दायो थैनायाव रावबो मोजां होननाय नङा बेफोरबायदि खालामनानै थैयोबा बिनि थाखायनो सिख्लाफोर नोंथांमोनखौ होनदों आङो गावनि महर मोखांखौ लानानै गावनि सोलेरखौ लानानै गावनि फैसा बायदिसिनाखौ लानानै इसेबां दुगा दा देखाय मोजां सोलिलां मिथिगौ ना इसेबां देखायनानै मा लाब हो थ' बिनि थाखायनो नोंथांमोना बांद्राय लोंला जाला बेफोरबायदिखौ खालामनाङा आरोना सिख्लाफोरबाबो सेंग्राफोरबाबो आंनि खावलायनाया बेनो खानापारायाव जे एक्सिडेन्ट जानानै जे थैबाय सासे बर' हिनजाव आरो सासे बेंगली हौवा देवालीनि रंजानायनि समावनो गुवाहाटि नोगोरमानि खानापारायाव थांनाय हराव मोनसे लामा जाब्रबथायाव सानै सेंग्रा सिख्लानि अबथिरा जिउ खहा जायो बेनिनो थैनाय सिख्लाया गसाइगावनि कनामिका नार्जारी आरो सेंग्राया दिपित दे बे दुखुनांथाव जाब्रबथायाव निहारिका मुंनि गुबुन सासे सिख्लायाबो गोब्राबै जखम जायो बिनि टाइटेला देमोन ओमफ्राय बे जायबा हिनजाव बर' हिनजाव बिनि टाइटेलाहाय मा ब्रह्ममोन स' नोंथांमोना साननानै नाय जुदि लोङै जायै डिस्क'फ्राव थांनानै बेरायगोन बा बाराव हाबगोन बबेबा हटेलाव थांगोन लोङै जायै जुदि गारि सालायगोन बैफोरबायदिनो घटना जाखागोन ओमफ्राय बै हिनजावा ओरैबायदि माने ड्रेस गानदों मा बुंगोन
ब्रा पेन्टि बास जेबो गैया मोदोमाव माने ड्रेसनि नामावहाय बेल' दङ अब्ला साननानै नाय आदै आरो मादैमोन अब्ला बिसोरो माबायदि मानसि जागौमोन नोंथांमोना साननानै नाय ओमफ्राय बे सेंग्रायाबो हारसासोबावमोन हारसाना बेंगलि डे टाइटेलाथ' एक्चुअलि बेंगलिसो जायो खिन्थु बेमोन अब्ला नोंथांमोना साननानै नाय बियो दा बोरै जाखो मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोनानो बुंलाय आंनो दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा एक्चुअलि बे गुबुन हौवाखौबो लादोंमोन आरो दा लोङै जायै सलायदोंमोन खोमादां दा माने डाइरेक्ट गसायाहाय माने भगबानाहाय गोजौआव डाइरेक्ट लांखाबाय माने डाइरेक्टलि बिसिनि जिउखौहाय ओमफ्राय दा मा बुङो मोजां जादों ना गाज्रि जादों बियो नोंथांमोन स' आरो सोरबाफोर जुदि दङबा बिदिनो गोबां दं मा दङबा एभेलेबल दंखायो लोङै जायै सलायगोन बाराव हाबगोन हटेलाव हाबगोन हिनजाव हौवा बायदिनो एकदम माने थालायगोन उनावहाय गारि सलायगोन जेबो हदानो गैया लालाय सालाय गारि मोनसे अबावबा माबा अन्थाइ मोनसे लामा गेजेराव नुबाबो माने बे मानसिना गारि ना मा बुस्थु ना लामायासो मोजां ना गाज्रि बेखौ जेबो सिनायला बियो डाइरेक्ट सलायबाय थागोन लोंनानै लाबाय खर'आव दावखोबाय गिदिंगासिनो माइनाहाय एकदम लुस लुस जालागासिनो बोरै कन्ट्रलाव दोनगोन बियो मा डाइरेक्ट टेस बेबो थांबाय बेजोंबो जायफोर गाखोग्रा दंमोन बेबो थांबाय स' साननानै नाय आदै आरो मादैमोन आं बे खोथाखौ आं गाज्रि ना मोजां आं बुंथ'ला खिन्थु नोंथांमोनाहाय मा जाखो गाज्रि जादों ना मोजां जादों आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाबानो जाबाय थेंक इउ सो माच थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना हो इउटुब चेनेलाव गोदान बेथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय